खुलुमबाय दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङा दङ इटलीनि गाहाय मन्थ्रि जर्जिया मेल'नीनि जिउ खौराङा भारतआव फोसावनो थांगासिनो दं। फोसावनायनि सिगांनो बे जिउ खौराङा गावनि बिबुंजों गोसो बोनो हादोंमोन। फरायगिरिफ्रा जिउ खौरांनि गेजेरजों मेल'नीनि जिउनि सोमोन्दै मोनसे नुथाय मोनगोन। इटलीनि गाहाय मन्थ्रि जर्जिया मेल'नीनि जिउ खौरां आई एम जर्जिया माय रुट्स माय प्रिन्सिपलनि भारतारि सुजुनायाव गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदीआ गावनो लिरनाय मोनसे मोखां बिजाबखौ नुनो मोननाय जादों। बे बिजाबाव मेल'नीनि गासैबो गावारि सल'फोरखौ फोरमायनाय जादों। बे बिजाबनि सोमोन्दै गावनि मोखां बिजाबाव गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदीआ मेल'नीनि दावबायनायखौ गावनि मन की बात होननानै फोरमायथिदों। मेल'नीनि जिउ खौरांनि बिमुं जादों आई एम जर्जिया माय रुट्स माय प्रिन्सिपल आरो बेखौ रुपा पाब्लिकेशना सेबखांगोन। गावनि जिउ खौरांनि सोमोन्दै गाहाय मन्थ्रि मोदीआ मोखां बिजाबाव मख'दों दि गाहाय मन्थ्रि मेल'नीनि जिउआ राजखान्थियारि गोहो एबा मोनथायनि बाथ्रा नङा, नाथाय बेखौ सुबुं सिबिनायनि थाखाय साहस, बाख्नायनाय आरो बाउसोमनायखौ दिन्थिनायनि गेजेरजों लिरनाय जादों। बिथाङा मेल'नीखौ सासे हादोर अनफावरि आरो गोदान मुगानि सासे मानगोनां दैदेनगिरि महरैबो बाख्नायदों। नैथि खौराङाव दङ गोबां समफोरावनो गोबां ससियेल मिडिया सालायगिरिफ्रा इउपिपिएलनि गोबां दैदेनगिरिफोरजों लोगोसे इउपिपिएलनि गाहाय प्रमद बर'खौ गोबां कौटि रां जाख्ल'दों। बेबादिनो बिटिसि खुंथायाव फैनाय बिपिएफनि गाहाय आफादगिरि एबा बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिखौबो बेरेखा दोलोनि माखासे सुबुंफ्रा गोबां कौटि रां जाख्ल'नायनि अजद खालामबोबाय थादों आरो जोबथेसालियाव दैथायहरनांगौ होननानै ससियेल मिडियायाव बानसावबोनाय एबा गोबां खेब बाथ्रा बुंबोनायखौ नुनो मोनबोदों। नाथाय गुबै जाहोनखौ मिथियाजासे फोसावनायखौ नुनो मोनबोबाय थादों। बेल' नङा, बिटिसिआव जेब्लानिफ्राय रिजनेल पार्टिया गुबुन गुबुन दैदेनगिरिनि नाजानायाव जोनोम मोनदोंमोन, बै समनिफ्रायनो ससियेल मिडियायाव सोरखौबा मुं सुनाय, सोरखौबा गादबनानै दोननो नाजानाय जाथायफोरा जाबोबाय थादों। माब्लाबा बिपिएफनि मददगिरिफ्रा इउपिपिएलनि मददगिरिफोरखौ बायदि बायदि रावजों सोंखारिनाय, नासयनाय, माब्लाबा इउपिपिएलनियाबो बिपिएफखौ रायनाय गोबां बिथिंखौ लानानै अजद दिखांबोनायखौ नुनो मोनबोबाय थादों। बेनि अनगायैबो बावैसो सान सिगांनिफ्राय माखासे इउटुबारफोरनि गेजेरावबो गोबां बाथ्रा दान्थेलायनायखौ नुनो मोनदों, जेराव सोरबाया बिपिएफनि सोरखाराव फैनायखौ मोजां मोनाखै, सोरबाया मोजां मोनदों। बे बिथिंखौ लानानैनो बिपिएफ आरो इउपिपिएलनि माखासे ससियेल मिडिया सालायगिरिफ्रा ससियेल मिडियायाव अजद होलायबाय थानाय, बाथ्रा दान्थेलायनायखौ नुनो मोनदों। थारैनो जोंनि समाजाव पार्टी एबा दोलोखौ लानानै बेबादि सोंखारिलायबाय थानाय, मुं सुलायनाय जाथायफ्रा जोबनो रोंनाय नंलिया नामा? माब्ला जोबगोन बेबादि एना-एनिया? जों मिथिगौ गोबां समफोरावनो इउपिपिएलनि सासे मददगिरि, आं मुंखौ मख'नो साना, नोंथांमोना जानो हागौ बिथांखौ सिनायो। बिथाङाबो गोबां खेब बिपिएफनि खामानि मावनो लानाय गुबुन गुबुन बिथिंखौ लानानै बेरेखा बाथ्रा बुंनाय, अजद खालामबोबाय थानायखौ नुनो मोनबोबाय थादों। दिनैनि बेलायाव आं बे बाथ्राखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो सानोदि समाजाव रावबो जाहाथे इउपिपिएल, बिपिएफ, बिजेपि, एपिबि, कंग्रेसनि मुं लाया। जों बयबो रायजो राजासो। बिटिसिआव जेखि दोलोनि सोरखार फैयाथों मानो सोरखारखौ जों बयबो नोजोर होनो नांगोन। जेराव सोरखारा हारिनि मोजां हाबा मावगोन ना मावा? सोरखारा हारिनि खहा जानाय मावगोन नामा? सोरखारा लाइमोनफोरनो साख्रिनि बेलायाव थिसनथाइ होगोन ना होआ? बेफोर गासै बिथिंखौ लानानै नोजोर होनो नांगोन। जुदि सोरखारा जोंनि बेरेखा मावोब्ला बेनि फिननायखौ रायजो राजाफ्रा ज' जानानै एबा ज'यैनो फैगौ 5 बोसोराव बेनि फिननायखौ जों होनो नांगोन। नाथाय राजखान्थिखौ लानानै एना-एनि जानायनिफ्राय जानगाराव थानाया जोबोद गोनां बर' समाजनि थाखाय। मानोना जेखि पार्टी एबा दोलोआव थाब्लाबो हारि हिसाबै जोंनियाव खौसेथिया जेब्लायबो थानांगोन। थामथि खौराङाव दङ रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया केबिनेट जथुमाव माखासे बाथ्राफोरखौ खौरां बिजोंनि गेजेरजों बुंथिनायखौ नुनो मोनदों। बिथाङा बुंदों दि सिंगापुरनि गुबुन हादोरनिफ्राय फैनाय रुपकमल कलिताया सिआइडिनि स्पेशल इनभेस्टिगेशन टीमजों सोमोन्दो लाखिदों। बिथाङा मंगलबारखालि सिआइडिनि मावख'आव फैनानै बिबुंथि होगोन। मख'नो गोनांदि सिंगापुरनिफ्राय फैनाय माखासे असमिया सुबुंफोराबो जुबिन गार्गनि थैनायाव लोब्बा दं। हिमन्त बिश्व शर्माया बिथाङा बेखौबो फोरमायदों दि गुबुनफोरखौ सिंगापुरनिफ्रायनो बेबादि फैनो थाखाय खावलायनाय बायदियै बिथांमोना फैदोंमोन। डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंबावदि एसआइआ सिंगापुराव हारसिंनो नायबिजिरनायखौ खालामनो हाया। थारैनो सिंगापुर पुलिसआ नायबिजिरनाय हेफाजाब होनांगोन। इन्टारपलनि गेजेरजों हेफाजाब होनो थाखाय खावलायनाय जाबावदों।
हिमालयनि गाहाय ओनसोलफोराव रोजा अखा हाबाय थानायनि जाहोनाव सा बेंगल सिक्किमाव गाज्रि थासारि सोमजिहोदों। बेफोर ओनसोलनि बांसिन दैमाफोरा लोमसावनाय जायनि थाखाय गासै ओनसोला गिख्रंथाव दैबानानि थासारि सोमजिहोदों आरो खैफोदाव खोख्लैदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला तिस्ता आरो तोरसा दैमाफोरनि दैनि थाखोआ बांनायनि जाहोनाव गोबां दैबाना जादों। लामा आरो रेल फोनांजाबनाय जायगाफ्रा गोबां खहा जादों। बेनि अनगायैबो सिक्किम आरो नेपालनि दार्जिलिंआव रोजा अखा आरो हा गिसिखानायनि जाहोनाव दासिम सा 23 सुबुंफोरनि जिउ खहा जानाय खौरां मोननाय जादों। सा बेंगलनि मिरिकआव नेशनेल डिजास्टार रिस्पन्स फर्स, आर्मी, स्टेट डिजास्टार रिस्पन्स फर्स आरो पुलिस जवानफोरखौ रैखाथि अपारेशननि थाखाय थिसननाय जादों। खौरां मोनबावनाय बायदिब्ला आसामनि गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय मिरिकआव फैनाय दावबायारिफोरखौ रैखाथि होनो थाखाय राहा खालामनाय जादों। गुबुन फारसेथिं सिलिगुरि आरो दार्जिलिंनि गेजेराव थानाय 110 नं हादोरारि राजालामाखौ थांनाय सानखालि बन्द खालामनाय जादों, जाय हा खुरखानायनि जाहोनाव गाज्रि खहा जादोंमोन। ओनसोलाव काजिरङा नेशनेल पार्क आरो टाइगार रिजार्भआव मासे महाजो मैदेरनि फिसाया खवारिनि न'आव जोनोम जादोंमोन आरो रुंसारि असमिया रोजाबगिरि जुबिन गार्गनि सन्मानाव बेनि मुंखौ मायाबिनी दोननाय जादों। 4 अक्ट'बरखालि सानजौफु समाव फिसाया सफैदोंमोन आरो ग्रहराजनि उनाव खवारिनि नैथि फिसाफोर जाहोदोंमोन। मख'नो गोनांदि जुबिन गार्गनि मुंदांखा मेथाइ मायाबिनी रातिर बुकुट बे मेथाइनिफ्राय थुलुंगा जानाय, जाय बिथांनि रुंसारि जानायनि उनाव बिथांनि मोजां मोनगिरिफोरनि गेजेराव जर'खा गोनांथि मोनदोंमोन। बे मेथाइखौनो मैदेरनि मुंखौ दोननाय जादों। आसामनि कलियाबरनि सासे पेरा साइकेल सालायगिरि राकेश बनिगआ मोनसे सोमोनांथाव जाफुंसारनो हादों। मोनसे लामा जाब्रबथायाव गावनि आगदा आथिंखौ खोमाना लानायनि उनावबो बनिगआ एप्रिल दानाव मस्क'निफ्राय मोनसे दावबायनायखौ जाफुंसारनो हादों। काजाखस्तान, किर्गिस्तान, चीन, तिब्बत आरो नेपालनि गोब्राब ओनसोलफोरनि गेजेरजों दावबायनानै सिलिगुरि जानानै गुवाहाटी फारसे सफैनो हादों। बे दावबायनायनि गेजेरजों बनिगआ आसामनि मिथिंगायारि समायना-रमायना उनमोनथाइ, हारिमु आरो दोरोंफोरखौ फोरमायनो थांखि लादों, जाय हादोरसाखौ नायनो आरो दावबायनो थाखाय थुलुंगा होयो। खुंगा 53थि सेसापानि आनसलिक मायनाव फोरबोआ थांनाय सानखालिनिफ्राय जागायबाय। तामुलपुर जिल्लानि सेसापानि बर' बाजार गेलेग्रा फोथाराव खुंगा 53थि सेसापानि आनसलिक मायनाव फोरबोआ सानबानि हाबाफारिजों थांनाय सानखालि एबा मैयानिफ्राय जागायदों। मैया 6 अक्ट'बर खालारनिफ्राय जागायनानै फैगौ 10 अक्ट'बर खालारसिम सानबानि मेहेरगोनां हाबाफारिजों बे फोरबोखौ खुंफुंनाय जागोन। दाब दाब ओनसोलनि रायजो राजाफोरखौ सेसापानि बर' बाजार गेलेग्रा फोथाराव खुंफुंनाय खुंगा 53थि सेसापानि आनसलिक मायनाव फोरबोआव दावबायफैनो थाखाय खावलायहरदों। खुंफुं आफादनि आफादगिरि रंजाखुंगुर बसुमतारी बिथाङा हादोरगिरि खुंथायनि सिङाव गोग्लैनाय मणिपुराव रैखाथि हान्जाफोरा गावसोरनि गोख्रों अपारेशनखौ खालामगासिनो दं। अपारेशननि गेजेरावनो इम्फलनि कैचाल गामिनिफ्राय मोनसे मावसोम आफादनि 4 सोद्रोमाखौ आयेन बेरेखा हाथियार आरो बेफ्रुग्रा मुवा जगायबाय थानाय लोब्बा थानायनि दायाव हमदों। बेनि अनगायैबो गोबां बिबांनि हाथियारफोरखौ जब्द खालामनायाव जाफुंसार जानो हादों। हमजानाय सेंग्राफोरा जाबाय इम्फल सोनाब जिल्लानि राजकुमार सिद्धार्थ, जाय 33 बोसोर बैसोनि, लैसराम रामेश्वर मेति, 44 बोसोर बैसोनि, अटकपाम बजेन्द्र सिंह, 45 बोसोर बैसोनि, लेसाराम शशिकान्त सिंह, 25 बोसोर बैसोनि होनना सिनायथि मोनदों। हमजानाय 4 सुबुंनि आखायाव गोबां बिबांनि हाथियार, गुलि बारुद आरो बेफ्रुग्रा मुवाफोर बोखांनो हाबावदों। बोखांनो हानाय हाथियारफोरनि गेजेराव दङ 1 AK राइफल, 2 K कार्बाइन, इंचास राइफल, 27.62 mm एल्सार राइफल, कार्बन 3.303 राइफल आरो MM पिस्टल मेगजिनजों लोगोसे गोबां माखासे राइफलफोरखौबो बोखांनो हादों। BTC-आव हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF राजखान्थि दोलोनि सोरखारा फैफिननायनि उनाव गोबां थिरांथाफोर लानायखौ नुनो मोन्दों, जाय थिरांथाफोरखौ BTC-नि चिफ हाग्रामा महिलारिया गावनि बिबुंथियाव रायजो राजाफोरनो मिथिहोदों। बिथाङा थिरांथाफोर लानायनि गेजेराव दङ गिबियावनो हा पाट्टा होनाय, लाइमोनफोरखौ सुबिदा बादियै खामानियाव थिसननाय, रायजोनि खहा जायाजासे खामानि मावनाय। बेजों लोगोसे थांनाय सानखालि खौरांगिरिनि सिगाङाव हाग्रामा महिलारिया प्रमद बर'नि सोरखार सालायनाय समाव इलिगेलि साख्रि होनायनि सायावबो खुगा बेखेवनायखौ नुनो मोन्दों, जेराव हाग्रामा महिलारिया गासै प्रमद बर'नि समाव जालांनाय इलिगेलि साख्रि होनायखौ केन्सेल खालामनानै गोदानै थिसननाय जागोन होनना बाथ्रा बुंथिदों।
बिटिसिआव हाग्रामा महिलारिनि सोरखार फैनायनि उनावनो माखासे बिथिङाव सोलाय-सोल' जानायखौबो नुनो मोन्दों। बेबादिनो क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि मासान्दा मेगदालिन पार्टिन आरो चिरां जिल्लानि जिल्ला बेंगिरि जतिन बराखौ बिटिसिनि नेहाथारि बिबाननिफ्राय उदां खालामनाय जादों एबा बोखारनाय जादों। गोबां गिख्रंथाव बारहुंखाया भारत-भुटान सिमा ओनसोलाव गाज्रि गोहोम खोख्लैदों। बे जाथायाव सानै लाइमोना गावसोरनि जिउखौ खुनुरोखोमै रैखा खालामनो हादों। मिथिनो मोननाय जादों दि दरसा दैमानिफ्राय सोमोनांथावै जिउ रैखा मोनफिनदों सानै लाइमोना। दरसा दैमायाव मोनसे गिख्रंथाव जाथायनिफ्राय बारग'नायनि उनाव 24 बोसोर बैसोनि लाइमोन आरो 27 बोसोर बैसोनि सानै लाइमोनखौ बोखांनो हादों गिलु-बालु बारहुंखा आरो दैबानानिफ्राय। बे सानै लाइमोनखौ देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। सानैबो लाइमोना राघोसर कन्स्ट्राक्शननि सिकिउरिटि गार्ड महरै हाबा मावगासिनो दंमोन होनना सुलुङाव फोरमायथिदों। बेनि अनगायैबो गिख्रंथाव दैबानायाव गोबां कम्पानि गारिफ्रा दैयाव गोजावलांदों। बेराफारसेथिं भारत-भुटान सिमानि उनाव बे बाराव बिटिसिनि माखासे ओनसोलावबो खैफोद लाबोनो हागौ होननानै सांग्रांथि होदों रायजो-राजाफोरखौ। आमेरिकानि हादोरगिरि डनाल्ड ट्राम्पआ फोसावदों दि अक्ट'बरनिफ्राय ब्रेन्डेड आरो पेटेन्ट गोनां मुलिफोरनि लाबोनायनि सायाव 100% बेसेन होनाय जागोन। ट्राम्पनि बावैसो लानाय थिरांथाया भारतनि फार्मासिउटिकेल सेक्टराव गोबां गोहोम गोग्लैगोन होननानै साननाय जादों। बे आयदानि सोमोन्दै आमेरिकानि हादोरगिरिया बुंदों दि जुदि बबेबा कम्पानिया आमेरिकायाव फार्मासिउटिकेल बानायग्रा प्लान्ट लुवाब्ला 1 अक्ट'बर खालारनिफ्राय जों जायखिजाया ब्रेन्डेड एबा पेटेन्ट गोनां फार्मासिउटिकेल प्रडाक्टनि सायाव 100% टेक्स जाबसिनगोन। फारसेथिं बे फोसावनायनि उनाव भारतनि फार्मासिउटिकेल स्टकफोरा गोबां खहा जादों। मख'नो गोनांदि भारतनि मुलि दारिमिना आमेरिकानि सायाव गोबाङैनो सोनारदों। थांनाय बोसोराव भारतनि फार्मासिउटिकेल एक्सपर्टनि बेसेना $2.72 बिलियन, जाय बेखौ हादोरनि देरसिन दारिमिनारि एक्सपर्ट सेक्टर महरै मख'दोंमोन। मोनसे दुखुनांथाव खौरां। बाक्सा जिल्लायाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायजों सासे बैसोगोरा आइजोनि जिउ खहा। बाक्सा जिल्ला बागानपारा आउटपस्ट पुलिस थाना आरो बाथाबारि हाग्रा मावख'खोन्दोनि सिङाव गोग्लैनाय गेरुवा सनापुर गामिनि अनजलि बर' मुंनि सासे आइजोखौ थांनाय सानखालि एबा मैया फुंबिलि 4 रिंगासो समाव हाग्रा ओनसोलनिफ्राय आदार नागिरनानै ओंखारबोनाय हाग्रानि मैदेरा गावनि न'नि लांगोनायावनो हरखाब गाग्लोबनानै खास्रि-बिस्रि जिउ फोजोबनानै गालाङो। मैदेरा आइजोनि जिउ फोजोबनायजों लोगोसे सनापुर गामिनि सुबुंफोरनि न'-बांफोरखौ सेफायनायजों लोगोसे माइ बाख्रिफोरखौबो गोबां खहा खालामलांनायनि खौरां मोननाय जादों। रायजो-राजाफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला बे ओनसोलफोराव गोबाव समनिफ्रायनो हाग्रानि मैदेरा फैनानै सुबुंफोरनि गोबां आबाद न'-बां सिमफायनानै खहा खालामगासिनो दं। नाथाय हाग्रा बिफाना होबथानायनि जेबो राहा लायैनि अजद दिखांदों गामिनि रायजो-राजाफ्रा। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो-राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो-राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो-राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोननाय सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मआ।